आरो रुपै बर' थुनलाइ आफादा जथायै देग्लाय बोसोरनि SSLC आनजाद आरो SS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बेयाव बरायनाय हाबाफारि लादों। बे समावहाय आङो रुपै दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां उफुल नार्जारिनाव आङो मोगा-मोगि लानो नागिरदों। बड'लेण्ड खौरांनि जाना नोंथांखौ गिबियाव आं बरायग्रोबाय। रुपै दखरा बर' फरायसा आफाद आरो रुपै गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों। बेवहाय नोंथांमोना मा मा हाबाफारि लाखो? गिबियावनो आङो रुपै दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रुपै प्राइमारि बर' साहित्य सभानि जानानै साबायखर बावबाय। जों मोननै आफादजों जथायै बे हाबाफारिखौ जि मान बावनाय आरो बरायनाय बेखौ लानाय जादों। दा बेयाव जों हाबाफारि हिसाबै दिनै जों गोबां हाबाफारि लादों। बिथांमोनखौ मान बावनाय आरो बरायनाय, जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ मान बावनाय आरो बरायनायनि गेजेरजों लोगोसे जोङो जि फैगोन इयुन जेनेरेसननि फरायसा बिथांमोनखौबो जों जाहाथे थुलुंगा होनानै बेफोरबायदि बिथांमोननि जिबायदि रिजाल्ट मोजां जादों बेफोरबायदि जों खालामनो हायो। बेफोरबायदि असिला लानानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों, जेराव जोङो मोजां बिथांमोनखौ बाक्सा डिस्ट्रिक्ट सालबारि जिल्लानि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेयाव दङ। दा बिथांमोना गोबां ओंथि गोनां बाथ्राजों सात्रफोरखौ बुजायदों। दा जों जोबोर गोजोननाय मोन्दों। देग्लाय सिगांनि रुजुनायाव सिगां जों 14 साल' जों फार्स्ट क्लास मोन्दोंमोन, बेयावबो जोङो स्टार मार्क सासेल' मोननो हादोंमोन। देग्लाय जों ओरैबायदि खुसि मोन्दों, जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि दखरानि सिङाव 3 डिस्टिंसन मोननायजों लोगोसे गोबां फरायसाया स्टार मार्क लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो बेनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो गासै सेथि थाखोआव सा 24 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो बेखौ लानानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो इयुनावबो जोङो बिसोरखौ लानानैनो जों मोजां खामानि मावनानै जों इयुन फरायसाखौबो बेफोरबायदिनो जों खालामनो हागोन बेखौ मिजिं थिदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव नोंथांमोना मा मा होदों बे फरायसा फरायसुलिफोरनो? बरायनाय हिसाबैथ' जों फरायसाफोरनो जेबो होनो हाया। जों समाजारि मोनसे संगठन हिसाबै जों मात्र बिथांमोनखौ माबा मोनसे मान बिलाइजों लोगोसे डिक्सनारि गांसे होदों। दा बेजोंनो जों बिथांमोनखौ जों थुलुंगा बावदों आरो थुलुंगाखां मोनसे बेखौनो जों बान्था हिसाबै बिथांमोननो होदों। आरो बेखौ लानानै जाहाथे बिसोरो थुलुंगाखांनानै गावबा गावनि जिउनि जि थांखि, बे थुलुंगाजोंनो बिथांमोना उत्सा जानानै जाफुंसार जानो हागोन, जों बेखौ मिजिं थिदों आरो। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइनि सोमोन्दै मा मा हाबाफारि लाबावलांगोन नोंथांमोना इयुनावहाय? सोलोंथाइनि खामानि हिसाबैथ' जों एबसु हिसाबै गोबां खामानि मावबोगासिनो दङ। दा मावबोनाय बायदिनो जों रिजाल्टआबो गेजेर गेजेर दावखोदो, गेजेर गेजेर मालाबा बोसोराव एसे डाउन जादों, बिदि हिसाबै फैदों। खिन्थु जोङो रिजाल्टआ डाउनबाबो खिन्थु जोंनि फरायसाफोरनि मार्क जिहेथु मोनसे जौखोन्दो बियो खमायाखै, मोजांनिफ्राय मोजांसिन जाबाय थादों। देग्लाय थांनाय बोसोराव 1600मोन फार्स्ट क्लासआ बर' मिडियामनिफ्राय, खिन्थु देग्लाय जोङो गासै 1200 गासै 1200 गासै 1266 फरायसाया फार्स्ट क्लास मोननो हादों आरो बर' मिडियामनिफ्राय। दा बेखायनो देग्लाय एसे खमायदों जोंनिया रिजाल्टआ। खिन्थु रिजाल्टआ सात्रफोरा फार्स्ट क्लास मोननाया खमायदोंबाबो खिन्थु पार्सेन्ट बेयो खमायाखै आरो मोजांनिफ्राय मोजां जाबोबाय दङ। मोजां पास खालामनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ नोंथांमोना सिभिल सार्भिसनि थाखाय माबा मोनसे कचिंनि राहा लादों नामा? सिभिल सार्भिसनि थाखाय बेफोरबायदि कचिंखौ लानायनि एसे सुबिदाखौ लाबाय थादों जोंनि सेन्ट्रेल एबसुआ। देग्लाय थांनाय बोसोराव जिहेतु जों 2 बर' हारिनिफ्राय 2 जोङो IAS सासे आरो IPS सासे जों मोननो हादों, खाफाल गोनां। दा बिथांमोनखौ लानानै सेन्ट्रेल एबसुआ गोबां मटिभेसनेल प्रग्रामफोर लागासिनो दङ बरायनायनि गेजेरजों। दा बे हिसाबै बिदिनो मटिभेसन होनायनि गेजेरजों उनावबो मिजिं थिदों आरो एसे बेफोरनि गेजेरजोंबो मोनसे जर'खायै मोनसे कचिं होनो हायो नामा, बेखौ हाबाफारि सानबाय थानाय जादों। हायोना हाया बेखौ उनाव दा बुंथ'नाय जादों, खिन्थु मटिभेसनेलखौ लाबाय थागोन आरो उन्दै फरायसाफोरनि थाखाय। सोलोंथाइनि सोमोन्दै गामि थासारिफोरनि माबा मोनसे आरो राहा लाबावदों नामा नोंथांमोना? सोलोंथाइनि सोमोन्दैथ' गामि हिसाबै गोबां राहा लानाय जादों। जों थांनाय जि गामि बिथां फरायसा जायखौ जों बरायदों, बिथांमोनाथ'
जों जि माने थुलुंगा माने मटिभेसनेल जोङो एग्जामनि मानोना इन्जिनियारिं फरायनोबा लाख लाख थाखा नांगौ बेहाथ' बिराद गोरिब न'खर नङा होमबा दा बेखायनो बेनाव जेबो सोलायनाया फैयाखैमोन नाथाय बाथ्राया जाबाय बिदाया पास जानाय बे आब्दुल कालामा जि इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सआव पास जाबाय बै माने आब्दुल कालामनि बिनानाव जाय बिनानावखौ आब्दुल कालामा हाबा हरखाबाय बे गुबुन सेंग्राजों हाबा हरजानाय बे बिनानावा बोरैबा खोमायाव हाबहैबाय बिदा आब्दुल कालामा इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सआव पास जाबाय दा बे मा खोनानाय लोगो लोगोनो मा खालामदोंमोन गावनि सना बाना नेकलेस आसाम आसिथाम गासिखौबो फानजोबनानै रुमाल फिसाजों खाथुमनानै बिदानो फैसा होफैदोंमोन आरो बुंदोंमोन आदा नों इन्जिनियार फरायनांगोन आदा नों हायो आदा नों गोरों आदा नों जेरैखि जाया नों फरायथारनांगोन आदा होननानै बुंदोंमोन खावलायफैदोंमोन उनावहाय आब्दुल कालामा मिनिदोंमोन बिनानाव नों मिथिगौ ना इन्जिनियारिं फरायनो लाख लाख थाखा नांगौ नों मिथिगौ ना नोंनि बे रुमाल फिसायाव खाथुमनाय फैसाजों आंलाय बबाव इन्जिनियार फरायनो हानो बे बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय बिनानावा मानियाखैसै नङा आदा नों हागोन आदा नों हायो आदा नों गोरों नों फरायथारनांगोन आदा नों जेरैखि जाया नों फरायथारनांगोन आंखालनि गेजेरजोंबाबो फरायनानै सासे इन्जिनियार जानांगोन